ओरै अखा गोलैनाया बादामालि खाजोब्बायमोन ना ओंखायनो एसे फुबाय आं बेखौ एथ'ग्राब माने फुनो हायासै एसे थावबो साफा जाबाय ओरैबायदि मेङो सासेयाबो थाया नालाय बिसिनायाव आरो स्कुल बन्द'आवनो एसे न' बांफोरखौ फोसाबनानै लाखायाबाथाय समायानो जाया आरोना ओंखायनो आङो नै सोलाबनायावनो न' बां फोसाबखांजोब्बाय एबार बे बाहादानि खामानि आरो सिला सिबनो बाखि दंबावोसो सिला सिबसै फारसेनिखौ सिबखांजोब्बाय ओरैनिखौबो सिबखांबाय बै लामाथिंनि ओमफ्राय ओइ खनाथिंजायनो दंबावो आरोना खामानि मावबाय बायनानैनो समायखौनो मोनलायलायासै आरोना सनाफोर आं नोंसोरजों रायलायनो आङो बिराद जाल्थां माल्थां ड्रेस गाननानै भिडिअ बानायथारबाय अननानै बिब' गावनि आंगो साननानै निमाहा हो आरोना सनाफोर आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय बिदिनो आरोना दख'ना गाननानै मानानै भिडिअ लाबोनो लुबैयो बाट जाया आरोना फिसा उन्दै गोनां मिथिखागौ आरोखि ना बेसेबां हारसिंनो खामानि होसोजोबनांगौ जायो नालाय ओमफ्राय हाया आरोना देनां आंहा बोराय फैबा दख'ना स्राय गाननानै भिडिअ लाबोबाय थागोन आरोना सना हेलाबा बोराया नायथ'गोन नालाय सनाखौ एसे दा उफाय गैया बिखुङाव नुखाबायना गथ' बानानै माबायदि खामानि मावनांगौ जायो थ' सिलाखौ सिबग्रोनानै लाबावनोसै आं फारसेथिं दंबावो ओमफ्राय जिबो सुबावनांगौ दं आरोना आं मोखांबो सुवाखै सनाफोर खालि ब्रासल' खालायनानै दैल' लोंदों आरोना आङो टाइमाबो दा 7:30 जाबाय सान्दुंबो ओंखारबाय जेबो जायाखै दाबो सिला थिला सिबखांजोबनानै जि सुनांगौ दं दुगैखांनानैसो लाहार फाहार खालामसै आरो जानाय लोंनायनि थ' नायलांबाय था सनाफोर दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम मेङो आरोना सोरबा आगैमोना कमेन्टआव हरो आरोना मासे खामानि मावनो हायो आब' नोङो होननानै माथो खालामनो आगै मावनानै होग्रा गैयाबा उफाय गैया मावाबानो सोरबा मावनानै दा उमुगा मावफैथोंसै होननानै बिदि दोननोबो माने नायथावथावबो मानसि गैया नालाय उनावबाबो आंनो मावखानांगोन दा मावबाबो आंनो मावखानांगोन नालाय ओंखायनो आङो मावनांगौ जायो आरो गावनि संसाराव गाव खस्थ' खालामनानै मावाबा सोरखौथो मोनबाय थानो नङा होनबा सनाफोर ओंखायनो खस्थ' खालामनांगौ जायो आरो उफाय गैया देहा थासान्दियाव खस्थ'खौ खालायगोन देनां हायाबा माबा मोनसे जालायगोन आरोना थाङाव सिबगोना लानोसै बादाबा फेक रायलायबाय थाला नै उन्दुना दं सासेया थाया आरोना बिसिनायाव ओरैबायदि दासान्दि मा बुंनो थाङोबा मेंनो रोङै बिमा जानानै दंथ'यो आरोना आङो मेंनाय बानाय मोजोमनायखौ आङो माने लाबोथारला आरोना खुगायाव ओरैबायदि माने दासान्दि दुर्गा मा जानानै दंथ'यो आङो आखाइया मोनथाम मोनब्रै जानानै दंथ'यो आरोना सनाफोर बिदिनो मावनांगौ जायो आङो दा ओरैबो ओरैबायदि स्पिड जानांगौ जायो आरोना ओरैबायदि माने राजधानि जानानै दं आङो दा ओरैबायदि खरा जानानै दं बुलायनोबो हायो दामायनि आङो नांलायनोबो गिया बुलायनोबो गिया जोलायनोबो गिया मावनोबो गिया जानोबो गिया जेरावबो जेनथ'आ आरोना आं दासान्दि ओरैबायदि आखा फाखा जानानै दंथ'यो जि सुनसै आं एबार नै जियाबो बाल्थिंसे दङ सुगारना लानोसै आं खबर आरिखौ ओरै लामबाय माखासे ओइ लामाथिं लामहैनोसै नै आयदा सिङानो जाला आरोना एखमबा सिङानो सिद्दा जानो हालायलायनो नागिरा सिङानो साजोबलायो दुगैनांसिगौल' आरोना देरहागौलायथारबाय दिनैनि खामानिया जोबलायबाय दुगैनोसै बिब'आबो सिखाराखै आरोना ओंखायनो हारसिं बानानै मावनांगौ जाबाय दुगैखांबाय सनाफोराहा नै साहा लोंनोसै उदैया ओरै ग्लुंजोब्बाय आरोना दै लोंनानैसो बुरखाय दोनगासिनो दङ ना आङो दै लोंनानैसो बुरखाय दोनबाय थादों आरोना आङो उदैखौनो सनाया नै मानबायगासिनो मोखां सुहैदो थांद' साहा लोंसै गाइखेर साहा गोथाव लोंनानै लानोसै आरोना उखैथारबाय 9ता जालायलायबाय आरोना टाइमा थाब आं साहा फुदुंनानै लोंसै उदैया ओरै ग्लुंजोब्बाय साहा लोंखांनानैसो ओमफ्राय ओंखाम संसै आरोना साहा फुदुंबाय नै ओरै दालिबो रुनानै लाखाबाय समबार दिनै मिरामिस नालाय जोंहा जाबाय नै साया मुरिजोंसो लोंगोन आरोना जेबो गैया मुरिजोंनो लोंसै दालियाबो गोदौहांबाय नै साहा लोंसै सायाव सोमसै मुरिया लांदो र' दालियाबो गोदौबाय आंना नै ओरैजाय भाजा एवबाय आलु आं माने दालिखौ प्रेसार कुकाराव रुबाथाय माने जानो सुखुवा आरोना थावनायखौनो मोना ओंखायनो आं बेहायनो रुयो आरोना माबायाव जाबाय आंना दालि ओंख्रिया मोनबाय दुन्दियाबो होबाय आङो आलुआबो मोनसिगोन ओंखामबो जानखाबाय ओरैनो लेखाखौ दाङा मा आब'निसो बे फरायनांगौ लेखा जिराय होदोंना दसे स्कुल गैयाबाबो दसे टाइम पास न'आवनो हिन्दी मा सना र' उगाया
थाया मोजां लिर था नङा बे माथो उगाया था नङाबा माथो बेलाय था बियो था गाव लिरनायखौनो सिनायला नामा ओंखामाबो जाबाय आंहा नै बिब'आ लेखा फरायग्रा बिगैया नै सियार सिङाव हाबनानै थाग्रा मा होननो बिदिखौलाय